एबसुनि मोनफ्रोमबो दखरा जिल्ला आफादफ्रा दासान्दि आन्डार 13 बोसोर हौवासाफोरनि मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ खुंनाय नुनो मोन्दों। बेबादिनो चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव बिजनी सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सानबानि हाबाफारिजों बादायलायनाया जागायजेनबाय। बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बेनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बाउजेनो बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर'आ। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोग्गोम ब्रह्म कसारियाबो बाहागो लादों। बिथां दिनेश ब्रह्मआ बुङोदि मिरु एबसुआ देग्लायबो नैथि आन्डार 13 बोसोर हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ खुंगोन। फैगौ थान्दै जथुमायाव सावरायनानै हिन्जावसाफोरनि थाखायबो जोलुर गेलेनायखौ खुंनो थांखि लागोन होननानै बिथाङा मिथिहोबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलांनाय मावथांखि आरो बे मावथांखिखौ लानानैनो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाय 2023 बिथांमोना दिनै सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनदों आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव बिजनी दखरा एबसु आरो बेंटल दखरा एबसुनि गेजेराव जागायजेनदों आरो बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ बेखौनो लेंहरदोंमोन आरो हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां आरो बिथांनि आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव जों मोनसे मावथांखि लादोंमोन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जायखौ जोङो बर'आव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो बेखौ लानानैनो गेलेनायनि बिथिङावबो बर'फोरखौ बुहुमनि बिखायाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जोङो 13 बोसोर बैसोसिमनि गेलेनायखौ जोङो बादायहोदों। नाथाय जोंनि जिल्ला आफादफ्रा गोदोनिफ्रायनो बेखौ मावबाय थादोंमोन नाथाय सेन्ट्रेल हिसाबै जों थांनाय बोसोराव सेथि हिसाबै लादों। देग्लाय नैथि जागोन आरो चिरां जिल्लाया देग्लाय थामथि जादों आरो जोंनि थांखिया बेनो जे जोङो गेलेनायनि बिथिङाव बर'फोरखौ जौगाहोनांगौब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि फाउन्डेसना थिग जानांगोन। बेनि थाखायनो जोङो जोंनि उन्दै जायफ्रा 13 बोसोर बैसोसिमनि बिथांमोनखौ जों गेलेनायनि गेजेरजोंनो साखा-फारा खालामनानै जोंनि बर' हारिखौबो गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' आफादा मावथांखि मोनसे लादों। आरो मोनसे बाथ्राया गोजोननानै फोरमायनो नागिरदों आङो देग्लायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया जिल्ला आफादफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बादायलायनायनि उनाव जाय जिल्ला आफादा चेम्पियन जागोन बे जिल्ला आफादा अल आसाम फुटबल फेडारेसननि आन्डार 13 मुंख्लं सुजित नार्जारि बिथांमोना बादा होयो। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो थोंजोङै मोनसे टीमा गेलेनो मोननायनि खाबुखौ जों मोननो थांगासिनो दं। दासान्दि फुटबलनि बेलायाव हिन्जावसाफोरनि बाथ्राखौ जों सानथ'वाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला जों बोसोरसालियाव जथुम्मा जों खुंनाय जायो बै बोसोरसालियाव जथुम्मायाव जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव बड'लेण्ड मुंख्लंआव गिबि मुंख्लं जानाय गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुङाव जोङो काबादि गेलेनाय बादायलायनायखौ स्पेसियेलि जोङो आइजोफोरनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बेखौ बादायहोनाय जायो। आरो जोङो सानदों फैबाय थानाय समफ्रावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव माबा मोनसे गिदिर जोङो गेलेनायनि बिथिङाव जोङो माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा आरो बे बिथिङाव जोङो हौवा आरो हिन्जावखौ लानानैनो जों मोनसे गेलेनाय बादायलायनायखौ जों मावफुंनो थाखाय मोनसे मावथांखि जों लागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। आरो जुदि बयबो रायजो राजाफ्रा बयबो दल संगठना जोंखौ अनसायोब्ला हौवा हिन्जाव मोन्नैबो दोलोखौ लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरखौ गेलेमु बिथिङाव दावगाहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो थांगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा एबार थामथि खेबनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशननि आन्डाराव 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बियो दिनै 9 आगस्ट आरो दिनै जागायदों। बेनि फाइनाला 13 आगस्टआव जाहैगोन आरो बे एबार थामथि खेबाव जोङो आगान होबाय आरो बियो बोसोरफ्रामबो जालांबाय थागोन। जोंनि जिल्लानि सिङाव गासै 7था दखरा दं। 7था दखरानि सिङाव बियो जागोन आरो जों गोजोननाय मोन्दों थांनाय बोसोराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि जि मोनसे मावथांखिनि 13 बोसोर बैसोनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ खुंजेनदोंमोन
आरो बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय जोङो बादायलायनानै चेम्पियनशिप जानो हादों। निस्सय जों एबारबो नैबे सानबानि हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि सिङाव मोनसे गोख्रों जों टिम सेलेक्ट खालामगोन आरो सायख'नानै मिरु एबसुआ जेब्लानाखि बे खेलाखौ बानजायगोन अब्ला जों बेवहाय बाहागो लाहैगोन गोख्रोङै आरो बाहागो लानानै जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दं। जों एबारबो चेम्पियनशिपनि थाखाय जोङो मिजिंथिदों आरो बे खेलायाव जोङो एसे गोसो थुलुंगाखांनायनि थाखाय गोबां नङाबाबो जोङो बेवहाय माखासे बान्थाफोरखौ जों दोननाय जादों। चेम्पियनशिपनि थाखाय जोङो बाहाय 20,000 नोगोद रां थागोन आरो बिथांमोननो ट्रफि थागोन आरो रानार्स आपनि थाखाय 15,000 नोगोद रां थागोन, बिथांमोननो ट्रफि थागोन आरो बिनि अनगायैबो खेलाया जिहेतु सानबा जागोन मोनफ्रोमबो खेलानि एगेन्स्टआव साफा साफा बय अफ द मेच जोङो बाहाय सायख'नाय जागोन आरो बय अफ द मेच बे गेलेगिरिनो 1,000 नोगोद रां होनाय जागोन, ट्रफि होनाय जागोन बे मोनफ्रोमबो खेलायाव। बेनिफ्राय जोबथा फाइनाल खेलायाव जोङो बाहाय चेम्पियनशिप रानार्स आपनि अनगायैबो जोङो बय अफ द टुर्नामेन्ट जों सेलेक्ट खालामगोन आरो बिथांनो जों ट्रफि होगोन आरो 2,000 जोङो नोगोद जोङो बान्था होनाय जागोन आरो बेनि अनगायैबो माने हाइस्ट स्करार बिथांनोबो जोङो ट्रफि होगोन आरो 2,000 बान्था होनाय जागोन आरो बेस्ट माने गलकिपार बिथांखौबो जोङो सायख'गोन आरो सायख'नानै 2,000 नोगोद रां आरो ट्रफि होनाय जागोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।